जय मसीह होनना बयखौबो खुलुमबाय। अनजाग्रा प्रियफोर, सोरगो आरो नरक बे बिषयाव बाइबेला मा बुङो दिनै जोङो बे भिडिअ'आव नायगोन। दिनै नोंनि बुहुमाव जोबथा सान मोनब्ला मा जागोन? नोंथाङा माब्लाबा सानदों? नोंथाङा अराय समखौ बबेहाय बारहोगोन, सोरगो ना नरकआव? बेफोर खालि धोरोमारि सान्थौल' नङा। सोरबाया साननो हागौ बेफोर गासै बाथ्राफोरा धोरोमारि सान्थौल' होननानै, नाथाय बेफोर नंगुबै जायगाफोरखौ दिन्थियो आरो नोंथांनि जिउआ बिसोरनि गेजेराव मोनसेयाव सहैगोन, सोरगोआव नङाब्ला नरकआव। नोंथाङा माब्लाबा सानदों नामा थैनायनि उनाव मा जायो होननानै? मोनसे गोजान आरो रंजालु सोरगोआ थारैनो दं नामा? नङाबा माबा साजा होग्रा आरो अर खामग्रा नरक दं नामा? बाइबेला बेफोर जोबनो गैयै रायजोफोरनि सोमोन्दै जरखायै मा फोरमायो? अनजाग्राफोर, बे भिडिअ'आव जों थोंजोङै इसोरनि बाथ्रानिफ्राय सोमोनांथाव सैथोखौ दिन्थिगोन एबा नायलांगोन। जायफ्रा आंनि भिडिअ'खौ नायगासिनो दङ, नोंथाङा जिसुखौ फोथायो ना फोथाया? मोनसे बाथ्राया रोखा, जों बयबो अराय समनि थाखाय मोगा मोगि जानांगोन। जेखि जाया मानो, बे जाहैबाय सोरगो आरो नरकनि बाथ्रा। जों थैनायनि उनाव बे सोरगो आरो नरकखौ मोगा मोगि जानो नांगोन। मोनसे जायगायाव जोङो सहैथारनो नांगोन। दा बेयावखाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, भिडिअ'खौ जोबजासिम नायगोन, आंजों लोगोसे थाबाय थागोन। बाइबेला दिनै जोंनो बे मोननै जायगानि बिसय मा बुङो जोङो नायगोन। सोरगोआव सोर सहैगोन, नरकआव सोर सहैगोन, माब्ला सहैगोन, माब्ला थांगोन, बेफोर गासै बिसयखौ जोङो मोनफा मोनफा नायलांगोन। दा बेयावखाय जोबजासिम आंजों लोगोसे थादो। सेथि बाथ्रा, बेनो जाहैबाय सोरगो आरो नरकनि गुबै बाथ्रा एबा सैथो बाथ्रा। गोबां सुबुंफोरा सानोदि सोरगो आरो नरकआ आखुखौ सासन खालामनो एबा सुबुंफोरनि गेजेराव गिनाय सोमजिहोनो थाखाय सोरजिजानाय सानबोलावरियारि मोन्दांथिफोरल'। गोबां मानसिफोरा बे सोरगोखौ, नरकखौ बेबायदि जायगा होननानै सानो जेराव सोरगो आरो नरक गैया। सोरगो आरो नरकआ केवल मानसि माहारिखौ खौसेथि खालामनो थाखाय, गाज्रिनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय, जेन सुबुं माहारिफोरा गाज्रि दाजाथों होननानै बानायनानै लानाय मोनसे जायगा होननानै गोबां मानसिफोरा सानो आरो बुङो। जेखि जाया मानो, बाइबेलनि फोरोंथायनि सायाव बिथा खालामनानै बेफोर नंगुबै थावनिफोर, जोबनो गैयै आरो सोलाय सोल' खालामजाथावा। जेराव सोलाय सोल' गैया, जेराव जेबो सोलायनाया थानाय नङा, बे जाहैबाय केवल सोरगो आरो बे जाहैबाय केवल नरक। बेखौ जोङो बाइबेलाव रोखायै मोननो हायो। जेराव इसोरनि बोसोन माथाइनि 25:42 ओरैहाय बुङो, अब्ला बिसोरो जोबनो गैयै साजायाव थांगोन, नाथाय धोरोमियाफ्रा जोबनो गैयै जिउसिम थांगोन। सोरगो आरो नरक मोननैखौबो अराय सम महरै बरनायनाय जादों एबा दिन्थिनाय जादों। बे मोननैबो जायगाया जोबनो गैयै। बेनि ओंथिया बेनोदि जेब्ला सासे सुबुङा बे मोननै जायगानि गेजेराव मोनसे थावनियाव सहैयो, अब्ला बिनि खाफाला अरायनि थाखाय थि जायो। देट मिन्स अरायनि थाखाय बै जायगायाव थानो गोनां जागोन। दानिया फै अनजाग्राफोर, जों धोरोम बिजाबनि बायदियै मोनफ्रोमबो जायगानि आखुथायफोरखौ नायदोनि, जेराव सोरगो आरो नरक बे मोननैनि आखुथायफोरखौ जोङो नायनि। नैथि बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर, बेनो जाहैबाय बाइबेलनि बायदिब्ला सोरगोआ मा एबा माबायदि? सोरगोआ इसोर आरो बिनि मानसिफोरनि जोबनो गैयै न'। बेयो मोनसे रंजानाय, गोजोन आरो गोग्गानायनि जायगा, जेराव जेबो सानाय, दुखु एबा थैनाय गैया एबा थानाय नङा। सोरगोनि बेखेवनाय, सोरगोआ माबायदि? गोजोन आरो खुसिनि जायगा। अनजाग्रा प्रियफोर, सोरगोखौ जोङो बेखेवोब्ला सुंद' रावाव फंनैसो सोदोबाव बे जाहैबाय गोजोन आरो खुसिनि जायगा होननानै जोङो बुंनो हायो। जेरावहाय नुजाहोजानाय 24:4 ओरैहाय बुङो, बियो बिसोरनि मेगननि मोनफ्रोमबो मोदैखौ फोजोबगोन, आरोबाव थैनाय एबा दुखु एबा गाबनाय एबा सानाय सुनाय थानाय नंबावा। बे जाहैबाय गोजोन आरो सुखनि जायगा। सोरगोआ मा? बे जाहैबाय इसोरनि नुजाथिनायनि मोनसे जायगा,
जेराव गितफोर 16:14 सिरिया ओरैहाय बुङो, नोंनि नुजाथिनायाव रंजानायनि आबुं जानाय, नोंनि आगदा आखायाव अरायनि थाखाय गोजोननाय। बे जाहैबाय इसोरनि मोनसे थाग्रा जायगा। आरो बे सोरगोआ जाहैबाय मा? मोनसे बान्थानि जायगा, जेराव जहननि 14:2 सिरिया बुङो, आंनि बिफानि न'आव गोबां राजमहलफोर दं एबा थाग्राफोर दं। आं नोंनि थाखाय मोनसे जायगा थियारि खालामनो थाङो। ओरैबायदि मोनसे जायगाखौ सानना नाय जेराव सम गैया, जेराव अनलायनाया जोबनो गैयै बोहैयो, आरो जेराव जों थाबायलाङो आरो गावनो इसोरजों रायज्लायो। बे माबायदि जायगा जागोन? बे जाहैबाय बान्थानि जायगा। अनजाग्रा प्रियफोर, सोरगो रायजोआ जाहैबाय मोनसे बान्थानि जायगा। दानाब्ला थामथि बाथ्रा, बे जाहैबाय सोरगोआव सोर हाबगोन? येस, सोरगोआव सोर हाबगोन? अनजाग्राफोर, सोरगोआ बयनिबो थाखाय नङा। बियो बैसोर सुबुंफोरनि थाखाय जायफोरा जिसु ख्रिस्टखौ गावसोरनि इसोर आरो बासायगिरि होननानै नाजावबाय आरो इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै दं, बिसोरनि थाखायल'सो जागोन सोरगो रायजोआ। जों गोबाङा बुङो सोरगो रायजोआ बयनिबो थाखाय होननानै, नाथाय सोरगो रायजोआ बयनिबो थाखाय नङा। बे मानो नङा? बे जाहैबाय जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावाखै, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ मोनाखै, मोनथियाखै, बिथांमोननि थाखाय सोरगो रायजोआ नङा। नाथाय जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय आरो गोथाङै थांना थानाय समाव इसोरनि बायदि सोलिबाय, बिथांमोननि थाखाय बै सोरगो रायजोआ जागोन। जहन 3:3 सिरि, जेब्लासिम सासेया जोनोम जाया अब्ला बियो इसोरनि रायजोखौ नुनो हाया। डेट मिन्स गोदान जोनोम जेब्ला जाया, इसोरनि रायजोखौ मोना। फोथायनायनि गेजेरजों गोदानै जोनोम मोननाय जानांगोन। जायफ्रा गावसोरनि पापखौ सिमान लायो आरो जिसुखौ नाजावो, बिसोरल' बासायजायो। मानिनानै थाबायनाय, बेखौ फोथायनाया थोजासे नङा। जों उनसंनांगोन। केबल फोथायनाय नङा, नाथाय जिसु ख्रिस्टखौ जों उनसंनो नांगोन। बेखौ इसोरनि बोसोना जोंनो रोखा खालामो। बेनिखायनो माथाइनि 7:21 सिरियाबो ओरैहाय बुङो, जाय आंखौ बुङो इसोर इसोर, बिसोर सोरगोनि रायजोआव हाबनाय नङा। नाथाय जाय आंनि बिफानि लुबैनायखौ मावो, बियो नोंसोरनिल' हाबगोन, एबा बिसोरल' बै सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन। प्रेज द लर्ड। ब्रैथि बाथ्रा, बे जाहैबाय बाइबेलनि बायदिब्ला नोरोगा मा? अनजाग्रा प्रियफोर, नोरोगा जोबनो गैयै साजा, इसोरनिफ्राय आलादा जानाय, आरो जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नेवसियो आरो पापआव थायो, बिसोरनि थाखाय दुखु सहायनायनि मोनसे जायगा। दा बे बाथ्राखौ जोङो मोनथिबाय। अनजाग्राफोर, नोरोगा मा? बे जाहैबाय मोनसे साजानि जायगा। आरो बे नोरोगा माबायदि होननानै बुङोब्ला, एबा बेनि बेखेवनायखौ जोङो लाबोब्ला, बे जाहैबाय अर आरो खोमसिनि जायगा। नोरोगा मोनसे अर आरो खोमसिनि जायगा, जेराव माथाइनि 13:50 सिरिया बुङो, आरो बिसोरखौ जोबनाय जोंबाय थानाय भाट्टियाव गारहर, जेराव गाबनाय आरो हाथाय सुनाय जागोन। बेयाव अर आरो खोमसिया थागोन। नोरोगा माबायदि होनोब्ला, इसोरनिफ्राय जोबनो गैयै आलादा जानाय। 2 थेसलनिकायारि 1:9 सिरिया बुङो, बिसोरो जोबनो गैयै फोजोबस्रांनायजों साजा मोनगोन आरो इसोरनि नुजाथिनायनिफ्राय बन्ध जागोन। आरोबाव बे नोरोग रायजोआ मानि थाखाय? बे जाहैबाय सैताननि थाखाय थियारि खालामजानाय मोनसे जायगा। येस, सैताननि थाखाय खालामजानाय मोनसे थामथिम खालामजानानै दोनखानाय बे नोरोग रायजोआ। माथाइनि 25:46 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोर साव होजानाय आंनिफ्राय सैतान आरो बिनि स्वर्गदूतफोरनि थाखाय थियारि खालामजानाय जोबनो गैयै अराव थां। नोरोग रायजोआ मोनसे मिजिं खालामनानै दानाय रायजो नङा। बियो नंगुबै, सैथो, गिथावना आरो अरायथानि मोनसे जायगा। जेब्ला सोरबा बेयाव सहैगोन, बियो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारबोफिननो हानाय नङा। बाथि बाथ्रा, सोर नोरोग रायजोआव थांगोन? बे जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला जोबोद रोखा बे बिसयाव। जायफ्रा इसोरनि बेरेखायै बिग्रायनायाव थायो, उनदाहा खालामालासे बिसोरो इसोरनि रायजोखौ उनमोनथाय होनाय नङा, बिसोरनो नोरोग रायजोआव सहैगोन। जेराव नुजाहोजानाय 21:8 सिरिया बुङो, नाथाय गिख्रंथाव, फोथायनाय गैयै, गाज्रि, बुथारग्रा, आथोनारि, आब्रुथि गैयै, बिसोरखौ खामनाय सालफारनि अर खामनाय बिलोआव दैथायहरनाय जागोन। बेयो नैथि थैनाय। मानसिफ्रा नरकआव थाङो मानोना इसोरा बिसोरखौ मुगैया, नाथाय मानोना बिसोरो बिनि बासायजानायनि बेसेन नाङै अनथोबखौ नेवसिगारनो सायख'दोंमोन। बे जाहैबाय जिसु ख्रिस्टखौ नेवसिनाय।
इसोरा बिसोरखौ मुगैया, इसोरा मानसि माहारिफोरखौ रावखौबो मुगैया। नाथाय मानसि माहारिफोरा जेब्ला जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनिफ्राय नेवसिगोन, बै सुबुंफोरानो नोरक रायजोआव बयबो सहैगोन। अनजाग्राफोर, द'थि बाथ्रा, इसोरनि न्याय आरो मोजां मोनलायनायनि गोबां सुबुंफोरा सोंदों एबा सोंलु खालामो। बे जाहैबाय सासे अनसुला इसोरा माबोरै मानसिफोरखौ नोरकाव दैथायहरनो हायो? जुदि मानसिखौ अनोब्ला माबायदि दैथायहरो? नंगौ, बे सोंलुनि सैथो दं, बेयावहाय सैथो दं जि सोंलुखौ खालामदों। नाथाय जों बाथ्राखौ बुजिनांगोन, रोंनांगोन। बे जाहैबाय इसोर सानैबो होननाया जों इसोरखौ साथामजों सासे होननानै बुङो, नङा होमब्ला? इसोर सानैबो न्याय गोनां आरो अनजाथाव। बेयाव जाहैबाय बिफा आरो बिसाज्लानि बाथ्राखौ बुंदों, गोथार जिउनि बाथ्राखौ बुङाखै। सासे न्याय गोनां बिजिरगिरि महरै बियो पापखौ साजा होनांगोन। सासे अननाय बिफा महरै बियो जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बासायजानायखौ जासियो। बेनिखायनो रमारि 6:23 एरैहाय बुङो, पापनि मुजुरिया थैनाय, नाथाय इसोरनि बान्थाया जोंनि प्रभु ख्रिस्ट जिसुनियाव जोबनो गैयै जिउ। स्निथि बाथ्रा, बे जाहैबाय सोरगोनि लामा। जिसु ख्रिस्टनि गेजेरजों सोरगोसिम मोनसेल' लामा दं, आरो बे लामाया सासे सुबुंनि गेजेराव दङ, जिसु ख्रिस्ट। आंनि अनगा रावबो बिफानि खाथियाव थांनो हाया। बे बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ स्वयं गावनि खुगाजों बयनोबो मोनथिहोदोंमोन आरो बुंदोंमोन। मोजां हाबानि गेजेरजों नङा सोरगो मोननाया, धोरोमनि गेजेरजों नङा सोरगो मोननाया, जिसुजों गावारि सोमोन्दोनि गेजेरजोंल'सो। जिसु ख्रिस्ट आरो बै व्यक्तिनि गेजेराव सोमोन्दो लाखिलायज्लायनायनि गेजेरजोंसो सोरगो रायजोखौ मोननो हागौ। जुदि नोंथाङा दासिमबो जिसुखौ नोंथांनि गोसोआव बरनायना लायाखैब्ला दाबो सम दं। अनजाग्रा प्रियफोर, 9थि बाथ्रायाव आं बुंनो नागिरदों, बे जाहैबाय खावलायनाय, उनदाहा खालामनो खावलायनाय आरो थिरांथा। सोरगो आरो नोरगा गोजाननि सल'बाथाफोर नङा अनजाग्राफोर, बेफोरो नोंथांनि इयुन। सानफ्रोमबो नोंथाङा थांनानै थायो, नोंथाङा नोंथांनि जोबनो गैयै न'खौ सायख'गासिनो दं। इब्रायारि 9:27 ओरैहाय बुङो, जेरै मानसिफ्रा खेबसे थैनो थाखाय खाफाल गोनां आरो बिनि उनाव बिजिरनायखौ मोगा मोगि जानो थाखाय थामथिमखा एबा खालामखानांगोन। बियो जों साफ्रोमनिबो थैनायनि थाखाय थिसनजानाय आरो बिनि उनाव बिजिरनाय। जोंनि नोरगाव थांनाय, सोरगोआव थांनाया जोंनो लागै दोनखाजानायखा। नाथाय जुदि नोंथाङा दिनै उनदाहा खालामो आरो जिसुनि खाथियाव आखाइ दैखाङो, अब्ला नोंथांनि मुङा जिउनि बिजाबाव लिरजागोन। दा बेयावखाय समा दानो, खाबु दानो, बोथोरा बेनो। अनजाग्रा प्रियफोर, थैनायनि उनाव मा जायो? बे जाहैबाय साफ्रोमबो फोथायारिफोरनि थाखाय बाथ्रा। जायफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय, बिथांमोना सोरगोआव जिसुनि हरखाब नुजाथिनायखौ नुनो मोनो एबा मोनथियो। बे जाहैबाय 2 करिन्थियारि 5:8। देहानिफ्राय गैयै जानाया जाबाय इसोरजों लोगोसे थानाय। जेब्ला जोंनि बे मोदोमखौ नागारलांगोन, अब्ला जोङो इसोरजों लोगोसे थानो मोनगोन। 2 करिन्थियारि 5:8 जोंनो बुङो। आरो जायफोरा फोथायग्राफोर नङा, बिसोरनि थाखाय बिजिरनाय आरो जोबनो गैयै साजाया फैगोन। इब्रायारि 10:30 बुङो, गोथां इसोरनि आखायाव गोग्लैनाया मोनसे गिख्रंथाव बाथ्रा। दा बेयावखाय नोंथाङा थिरांथा लानो थाखाय मोनसेल' जिउ मोनगोन अनजाग्राफोर। दिनैनो दानो बे मोनसेल' जिउआव नोंथाङा सोरगोआव थांगोन ना नोरगाव थांगोन, बेनि हिदान्त मोनसे फाइनाल खालामनाया नोंनि आखायाव। 10थि बाथ्रा, नोंथाङा जे सोरगोखौ मोनथारगोन एबा मोनबाय, बेनि रोखाथिया मा? बे जाहैबाय नोंथाङा माबोरै रोखा जानो हायो बेखौ बेयाव आं होनो हास्थायदों, जे नोंथाङा माबोरै रोखा जागोन जे नोंथाङा सोरगो रायजो मोनगोन। सेथि बाथ्रा, बे जाहैबाय सिमान लादो नोंथाङा सासे पापी होननानै। नैथि बाथ्रा, फोथाय, जिसुआ थैबाय आरो नोंथांनि पापनि थाखाय थांखांफिनबाय, बेखौ फोथायदो। थामथि बाथ्रा, बिखौ नोंथांनि जिउनि इसोर महरै सिमान ला, बिखौ माने जिसु ख्रिस्टखौ। ब्रैथि बाथ्रा, उनदाहा खालाम आरो नोंथांनि पापनिफ्राय गिदिं। बाथि बाथ्रा, मोनसे जिउ जाय सानफ्रोमबो ख्रिस्टखौ उनसङो, बेखौ खालामदो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, सोरगो आरो नोरकनि बाथ्राया सैथो बाथ्रा, बेयो दं। आरो अराय समनि थाखाय जों साननायनिख्रुइ गोलावसिनथार बियो। नों बबेहाय थाङो, बेयो नोंनि सायख'नाय। इसोरा नोंथांखौ नारसिननानै बुंनाय नङा नों बेयाव फैदो होननानै, नाथाय बियो नोंथांखौ हांख्रायहरो। दिनै बासायजानायनि सान,
गाबोननि थाखाय दा नेथ', नोंथांनि जिउआ इसोरनि थाखाय गोनांथार। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुङो, नाथाय ब्रा ब्रा रावखौबो खालामा। नोंथाङा जुदि दिनै बे भिडिअखौ नायनानै जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबायब्ला नोङो बेबायदि आर'ज खालाम, इसोर जिसु, आं फोथायो दि नोंथाङा इसोरनि फिसाज्ला। आं आंनि पापफोरखौ सिमान लायो आरो नोंनियाव निमाहा बियो। आं नोंखौ आंनि इसोर आरो बासायगिरि महरै आंनि गोसोआव हांख्रायहरो। आंनि मुंखौ जिउनि बिजाबाव लिर। दिनैनिफ्राय आं नोंखौ उनसंगोन। आंखौ रैखा खालामनायनि थाखाय गोजोन्थों। आमेन। बे आर'जखौ नोंथाङा खालामदो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, नोंथाङा जुदि बै आर'जखौ खालामबायब्ला इसोरनि न'खराव नोंथाङा बरायजाबाय। दा दिनै नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव आमेन लिरदो, बेनो जाथोंसै, हालेलुया लिरदो। आरो बेनि अनगायैबो अराय समनि थाखाय बांसिन गोहोगोरा बाइबेलनि खौरांफोरनि थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन गले गले नोंथांमोना मोनबाय थानो हायो। आरो लोगोसे बे भिडिअखौ सोरबा सासेजों शेयार खालाम, जाय अराय समनि सोमोन्दै खोनासंबाय थागोन, बिथांमोननो शेयार खालामदो। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों नोंथांमोना सोरगो आरो नरकनि बिसय मोजाङै मोनथिबाय। थेंक इउ।